भेरगाव साब डिभिजनाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मेम'रेन्डाम साबमिसन खालामनो फैदों। जाहोना जाबाय बिपिएफ राजखान्थि दोलोखौ रायजो राजाफ्रा मेन्डेट होदोंमोन आरो बिथांमोननो सरकार सालायनो सुबिदा होदों। 28टा सिट मोननानै बिथांमोना देरहादों बिपिएफ राजखान्थि हान्जाया। दा बिथांमोनखो रायजो राजाया जुवा खेला फाथिनो थाखाय सरकाराव लाबोआखैमोन। दिनै माखासे एन्टि ससियेल खामानिफोरा खर' दैखांफिनथों होननानै दिनै हाग्रामा महिलारिखौ बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना भट होआखैमोन। दिनै ड्राग्सनि जा बेहा, ड्राग्सनि जि धान्दा, बेफोरो लोब लोब बारायथों होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ सरकाराव लाबोआखैमोन। दा दिनै रायजो राजाफ्रा उपलब्धि खालामदों, बुजिदों। हाग्रामा महिलारि बिथां सरकार फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि आसरित धरननि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा दिनै गोजावजोब्बाय। बिथांमोना दिनै गोथौ हाखर दिनै गाब्र'नो थांगासिनो दङ। दिनै जोङो ससियेल साइडआव, ससियेल मिडियायाव माखासे भिडिअसफोराव नुदों, लाइमोन सिख्लाफोरा दिनै जुवा खेलायाव डाइरेक्ट इनभल्भ जादों। मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि समावथ' बियो गैयामोन, टटेलि बन्द' खालामदोंमोन। नाथाय जै हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दाबाय, बेनिफ्रायनो दिनै दाउनि खेला, जुवानि खेला आरो बिनि दहाय लानानै गोबां एन्टि ससियेल खामानिफोरा, जायखौ दिनै जों मिडियानि सिगाङाव बुंथावा, बेफोरबायदि खामानिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि समाव दिनै मानसिफोरा खुला गोसोजों मावदों। माने दिनै बर' समाजा टटेलि धंस जानो थांगासिनो दङ। दिनै बिटिआरनि लाख लाख लाइमोनफोरा दिनै बिथांमोननि केरियारा टटेलि मोनसे डार्कनेसजों थांगासिनो दङ। दा बेखायनो जोङो एसडिअ सिभिल बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन। दा बिथांनि जानानै सासे मेजिस्ट्रेटआ जोंनि जा मेम'रेन्डाम बेखौ एक्सेप्ट खालामदों आरो बिथांमोना खोथा होदों रिसेन्टलि बिथांमोना एक्सन लागोन आरो जोंबो लुबैदों। दिनै बिटिआरनि 35 लाख मानसिनि जानानै जोङो बिथांमोननो जोङो स्ट्रंलि जों डिमान्ड खालामदों जे थाबैनो जायफोरा इलिगेल एक्टिभिटिसाव, एन्टि ससियेल खामानिफोराव दिनै इनभल्भ दङ बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो जायफोर काल्प्रिटफोरा बेफोरखौ नेतृत्व होगासिनो दङ, लिडारशिपखौ लागासिनो दङ, बिथांमोनखौ आयेननि नोजोरजों आयेननि दहाय लानानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो जुदि बेबायदि जायाबा जोङो इन्टायार बिटिआरआव लाइमोनफोरनि भबिसतखौ नायनानै, बिटिआरनि भबिसतखौ नायनानै जंगि आन्दलन जोङो गणतान्त्रिक भाबै आरम्भ खालामगोन। जोङो दिनै भेरगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हिसाबै आरो इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे मेम'रेन्डाम साबमिसन खालामनो बेयाव फैनाय जादों। मानोना नैबे गोदान सरकार फैनायनि उननिफ्राय बड'लेण्ड ओनसोलाव जि जौ आरो जुवानि जि मेला, बे बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ आरो बेजों गोबां मानसिफोरा भिक्टिम जादों। आरो बे भिक्टिम जानायखौ जुदि जोङो नायनानै साननो हानाय नङा। मानोना जोङो मोनसे हुस्थ' समाज नागिरो। हुस्थ' समाज थानांगोन, मोनसे राजनितिक बा मोनसे एडमिनिस्ट्रेसन, मोनसे सरकारा हुस्थ' समाज दानायनिसो सरकार जानांगौ। खिन्थु दिनैनि समावहाय समाजखौ नस्थ' खालामनायनि मोनसे सरकार जानानै दङ। दा जोङो खावलायदों एडमिनिस्ट्रेसनखौ, सरकारा सरकारि हिसाबै थागोन, जि मावफुंनाय एडमिनिस्ट्रेसननि मानसिफोर दङ, जुडिसियेल एडमिनिस्ट्रेसन, बे मोननैयावहाय जोङो एसे भरसा दङ दायो। सरकारनि सायावथ' भरसा गैया, बेखौ समाजखौ मोजां खालामनायनि थाखाय जायबायदि मानसिफोरा दिनै सरकाराव जिरायनानै दङ। ओंखायनो जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायदों जे जोंनि ओनसोलफ्राव जायखौ सकफोर बायदिसिना मेला खालामनानै जि जुवानि आड्डा खालामदों, बे आड्डाफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों बेवहाय डिमान्ड खालामफैदों आरो मोनसे मेम'रेन्डाम होफैदों। जोंनि मेन उद्देश्यआ बेनो। दिनै सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनि बिथोन बायदियै जोंहा 10टा हेडक्वार्टार आरो साब डिभिजनाव जोङो सोलिबाय थानाय जि इलिगेल गेम्बलिं, जुवा गेलेनाय, बिनि थाखाय हेंथायै जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामदों डिपार्टमेन्ट एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायनानै, जाहाथे बिथांमोना बे इलिगेलि जुवा गेलेनाय बेखौ जाहाथे होबथायो। मानो होनना बुङोब्ला जोङो बे 32 लाख जनसंख्याखौ लानानै, बे मोनबा जिल्लानि गासै रायजो राजाखौ लानानै मोनसे खुस्थ' समाज दानायनि गेजेरजों बे ओनसोलावनो जिहेथु जोङो जौगानायनि खामानि मावनांगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जौगाबोयो, मानसिफोरा अनलायनाय सोमजियो। दा बेखौ लानानैनो थांनाय
UPPL नि 5 बोसोर गभर्नमेन्टआव बिभिन्न आसुनि लाना खामानि मावनाय जादों नाथाय गोदान सरकार फैनायनि उनाव जों नुदों माने इलिगेल माखासे बिदि जुवा गेलेनायनि गेजेरजों उन्दै उन्दै गोदान लाइमोन बिथांमोनखौ इनभल्भ जानायखौ जों नुनो मोनदों दा बेखौ नायोबा नुदों माने गोदान सरकारा बिनि सायाव खुनु इनिशिएटिभ लायाखै आरो बेखायनो जोङो दिनै एडमिनिस्ट्रेटिभनि माने सायाव जिहेतु जोंहा फोथायनाय मोनसे दङ बिथांमोनखौ खावलायनो जों फैदों मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जाहाथे बे इलिगेल सोलिनाय जिखिनि जुवा गेलेनाय बेखौ जाहाथे बन्द' खालामो खारन जोङो बे बिटिआर ओनसोलखौ जोंनि लाइमोनफोरखौ लानानैनो जों फिउचारखौ जों दानांगोन आरो बिथांमोननि फिउचारखौ दाना होनाया सरकारनि दायित्व बे हिसाबै दायो सरकारा जिहेतु जेबो इनिशिएटिभ लायाखै बनंस बिथांमोनखौ इनकारेजसो खालामबाय थानायखौ जों नुदों दा ओंखायनो इउथ उइंस UPPL निफ्राय बे नोजोरखौ माने बिथा खालामनानै जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ जों खावलायनो थाखाय दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामनो फैदों मोनफा मोनफा जिहेतु डिपार्टमेन्ट दङ थांनाय UPPL नि सरकाराव खिन्थु बेफोर स्ट्रंलि खामानि मावनायखौ नुनो मोनदों आरो जायनि थाखाय बेनि थाखाय माने बायदिसिना गाज्रि मुवा बेसाद लानाय लोंनायफ्रा बन्द' जादोंमोन नाथाय दिनैनि बेलायाव बांनायनिफ्राय बांनायखौ एसे नुनो मोनदों दा बिथांमोननिसिम मा खावलायगोन जिहेतु बिखेखकै बियो एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनाया माने गभर्नमेन्टनि सायाव सोनारो गभर्नमेन्टआ बबे नोजोरजों खामानि मावनो नागिरदों दा थांनाय UPPL नि सरकारनि समाव प्रमद सार बिथांनि दैदेननायाव एडमिनिस्ट्रेसनखौ गोख्रोङै माने सालायदोंमोन आरो बेखायनो बे बिथिङाव खुनु माने बेबायदि इलिगेल एक्टिभिटिसखौ जोङो नुनो मोनाखैमोन आरो दिनै सरकारा माबायदि लादों जों बेखौ बुंनो हाया खिन्थु दानि नोजोराव जिबायदि नुबाय थादों बिसोर बिथांमोना फैलार जादों आरो एडमिनिस्ट्रेसनखौ बिथांमोना बाहायनायाव दा ओंखायनो जोङो थांनाय 5 बोसोराव जिहेतु बेफोरबायदि एक्टिभिटिसा गैयामोन ओंखायनो जोंहा जिहेतु बेटार एक्सपिरियेन्स दङ ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जोङो खावलायनो दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामदों बबा बेखौ माने चेलेन्ज हिसाबैसो लादों नामा जायनि थाखाय बांहोनो बिथांमोना सिं नाजाबाय थादों बे बिथांमोना जानो हागौ माने बिटिआर ओनसोलनि 32 लाख मानसिखौ बेंग्रा खालामनानै बिथांमोना हयथ' भट बेंक बायदि बाहायबाय थानो नागिरदों बेबायदि जुवा जौ बाहायहोनानै जोंनि इयुथफोरखौ बेंग्रा खालामजोबनानै गावसोर जेरैबायदि सालायनो हायो जेरैबायदि गोसो जायो बेबायदि सालायनायनि हयथ' बिथांमोना टारगेट थानो हागौ दा ओंखायनो बेफोरबायदि एक्टिभिटिसफोरखौ बिथांमोना माने इनकारेज खालामबाय थानायखौ जों नुदों